ओमफ्राय दिनै जोङो जोंनि लेपटप बा डेस्कटपआव थानाय डिस्क ड्राइभारखौ बोरै बेकआप खालामगोन बेखौ जों दिनै नायगोन। बेवहाय जोङो बेकआप खालामनो थाखाय गिबियाव जों मोनसे सफ्टवेयर डाउनलड खालामनांगोन। क्रोम ब्राउजार इउज खालामबाय। दा बेवहाय मोनसे सफ्टवेयर दङ, बेनो जाबाय डाबल ड्राइभार। बेखौ डाउनलड दंखायो डाइरेक्ट बेवहाय थांनानै एन्टार मारिबाय। डाबल ड्राइभार नैबे दङ। दा बेखौ डाउनलड खालामनो हायो, नङाब्ला बेनि गाहायावबो दङ नै माखासे 64 बिट बेसेबां नांगौ बेनि सायाव। दा आङो नैबे गिबिनि नङाब्ला नैबेखौ जिखुनु जाया मोनसे आङो डाउनलड खालामसै। डाबल ड्राइभार बे वेबसाइटआव एसेबां खास माबा फैयाखै, बेनिखायनो आं नेक्स्टखौनो डाउनलडआवनो थांगोन। डाबल ड्राइभार डाउनलड थांबाय। नैबेयावहाय सफ्टटनिक बेखौ बांसिनै मोजांसिनै जों मोननो हायो। बेयाव होदों अपेरा ब्राउजार। बेखौ डाउनलड खालामो। डाउनलडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो डाउनलड जाबाय डाबल ड्राइभार। जों डाउनलड्सआव थांना नायो, बारा नङा 2.1 MB गोख्रैनो डाउनलड जागोन। बेयो जिप फाइलाव डाउनलड जादों। डाउनलड फोल्डारखौ आं नायनोसै। डाउनलड फोल्डारा आंना दङ कम्पिउटार, लकेल डिस्क, C, इउजार, डेस्कटप, बेनिफ्राय बालिदाङा लिरनाय दङ। आं बेवहाय मोनहैगोन। दा जोंनो इम्पर्टेन्ट हिसाबै बेखिनियानोमोन। दा जोङो बेखौ नायनि बालिदाङा बेवहाय दङ। जों दा डाबल ड्राइभार डाबल ड्राइभार नैबे पर्टेबल नैबेयो। दा जोङो गुबुन मोनसेयावसो जों ड्राइभारखौ बेकआप खालामगोन। दा बेनिखायनो आङो बेखौ पेन ड्राइभआव सोनानै जाय जायगायाव जोङो जाय लेपटपनिफ्राय जोङो ड्राइभारखौ बेकआप खालामगोन बे लेपटपआव जोङो बेखौ इनस्टल खालामगोन। दा जोङो बेखौ सिगाङावनो ट्रान्सफार खालामना लाग्रोनि। जाबाय। दा जोङो नेक्स्ट गंसे लेपटपआव थांदोनि। गुबुन मोनसे लेपटपआव जों बेखौ USB पेन ड्राइभखौ जों सोनोसै। बेनि उनाव बेखौ जोङो इनस्टल बा रान खालामगोन। बेवहाय नैबे डाबल ड्राइभार दङ। बे डाबल ड्राइभारखौ कपि खालामनानै जोङो गावनि नैबेयावहाय जों दोननोसै। अलरेडि आङो बेवहाय दहाय माबा खालामखादोंमोन। नैबेखौ एक्सट्रेक्ट खालामनांगोन। एक्सट्रेक्ट हेयाराव थुनाय लोगो लोगो जेराव फोल्डार दं बेवहायनो माबा जागोन। बियो गासिबो अलरेडि दंखायो हिसाबै नैबेयो दंमोन।
आं दहाय एक्सट्रेक्ट खालामखानायमोन आरो खनसे खोन्थाबावनोसै आङो एक्सट्रेक्ट खालामखानाय हिसाबै नै बिनिखौ आङो दायो रान खालामना खोन्थागोन। नैबाव दङ DD नैबे एप्लिकेसन बेखौ जोङो डाबल क्लिक खालामोब्ला बेयो रान जागोन। दायो जोङो बेखौ मिनिमाइज बा मेक्सिमाइज मिनिमाइज खालामहरनो हायो। बेनि उनाव जोङो दायो मोनगोन बेकआप मोनगोन। बेकआपाव जोङो नैबावहाय दङ स्केन कारेन्ट सिस्टेम आरो स्केन आदार सिस्टेम। जोङो स्केन कारेन्ट सिस्टेम बा जों जा लेपटप बा डेस्कटप इउज खालामगासिनो दं नैबेखौ जोङो स्केन खालामनो हागोन आरो स्केन आदार सिस्टेम माने गुबुननि लेपटप बा डेस्कटप गुबुनाव इउज खालामनाय नैबेखौ स्केन खालामनो हायो। खिन्थु जोङो कारेन्टलि जों जा इउज खालामबाय थादों जों बेखौसो स्केन खालामगोन। बेनिखायनो दा जोङो बे कारेन्ट स्केन सिस्टेमाव जोङो होगोन। दा बेयाव जेसेबांखिनि फैदों बेफोर गासैबो बिनि ड्राइभार। दा सेलेक्टआव जों थांगोन सेलेक्ट अल गासैखौबो जों सेलेक्ट खालामगोन, गासैखौबो जों बेकआप खालामगोन। दा बेवहाय बे फैबाय। बेनिफ्राय जोङो बेवहाय जेबो खालामनाङा, माखासे सेभ बायदिसिना बेफोरबायदि प्रिन्ट दंजोबो, जेबो खालामनाङा। जों बेवहाय थांनानै डाइरेक्ट नैबावहाय लास्ट एकदम ओरै राइट कर्नार गाहाय बाहागोआव बेकआप दङ, बेखौ बेकआपाव थुनांगोन। बेनिफ्राय दा जोङो बबेयाव दोनगोन बे बेकआप खालामनायखौ नैबे डेस्टिनेसन फाइल बबाव दोनगोन। हमना ला आङो नैबे डिस पिसिआव थांनानै C ड्राइभआवथ' नङा जाहैबाय, D आवबो नङा, E ड्राइभआव आङो बायजोआव मोनसे फल्डार खालामनि, मेक निउ फल्डार, नङाबा अलरेडि फल्डार जाखागोन बाव डाबल ड्राइभारनि हिसाबै बेवहाय खालामबाय आङो। बेनिफ्राय बेखौ गोसोआव ला, आउटपुट सिस्टेमखौ जों स्ट्राक्चार फल्डाराव दोननाङा, कमप्रेस जिप फल्डार दोननांगोन जोङो। नैबे कमप्रेस जिप फल्डार, नङाबा जोङो गोजौआव जुदि दोनोबा बे गाहायाव जुदि दोनोबा एक्जिकिउटेबल फाइलाव बे खामानि होनाय नङा। बेनिखायनो कमप्रेस फाइलाव जों दोननानै जों बेखौ बेकआप खालामगोन। दा बेयाव कमप्रेस जिप फल्डार बेबायदि होबाय, फल्डारा जिप जानानै थागोन। बेनिखायनो आं दा बेखौ अके खालामबाय। बेयो बेकआप जागासिनो दायो, एसे टाइम लागोन। दा आङो एसे स्किप खालामनो सानबाय बेखिनियाव, नङाबा गोलाव जागोन भिडिअआ। एसे टाइम लाबाय, दासो 66 जादों। इन्टेल HD ग्राफिक्सआनो बहुद गोबाव लायो, बेनिखायनो सामटाइम्स इट टेक्स लं टाइम टु बेकआप। दायो जोङो दसे सम जोङो बेखौ स्किप खालामबावनो, एसे गोलावानो बेनि थाखाय। 95 जाबाय, जाखासिगोन बावला। 96, 97, 98, 100 जाबाय, प्रसेसिं जादों, कमप्रेसिं खालामदों। दा 863 आइटेम्स दङ टटेल, दा कमप्रेस खालामदों। कमप्रेसिंखौ आङो एसे स्किप खालामथ'सिगोन, अलरेडि जोबसिगोन कमप्रेसआ। सेभ खालामगासिनो दङ, एसे टाइम लाबाय, एसे गोबावैनो टाइमखौ लादों। साक्सेसफुलि द अपारेशन कमप्लिट जाबाय। द अपारेशन कमप्लिटेड साक्सेसफुलि अलरेडि जाबाय। दा जोङो इम्पर्टेन्ट हिसाबै बेयाव जेबो गैलिया, जों दा बेखौ नेक्स्टनि थाखाय जोङो इउज खालामनो थाखाय जों बेखौ दोननो हाबाय। दा जों नायनि बबे जायगायाव दोननाय जाखो। नैबाव दङ HP, नैबे HP लेपटप 15 BS0XX 19/08/2019 173251 नैबेयो माबा दङ। दा बेखौ जोङो नेक्स्ट बायसान्स जों जुदि अपारेटिं सिस्टेम चेन्ज खालामोबा, साप'ज जोङो हमना ला जोङो नैबे दा Windows 10, बेखौ जोङो Windows 7, Windows 8 जिखियानो जाया, जिखुनु जाया सोयोब्ला जोङो बेफोर गासैबो ड्राइभार्सफ्रा डिलेट जाजोबो। दा बेखौ जोङो डिलेट जायोब्ला नैबे डाबल ड्राइभारखौ जोङो इनस्टल खालामफिननानै
डाबल ड्राइभारखौ जोङो इनस्टल खालामनानै फिर बेजोंनो जोङो नेक्स्ट माबायाव आं एसे खोन्थाफिननि जिथुनाखि डाबल ड्राइभारनि खामानि नै बिदि बेखौ डाबल खालामबा बियो रान जागोन। नैबेयाव रेस्टराव थांनानै जोङो रेस्टरखौ खालामनो हागोन आरो बेनि गेजेराव रेस्टर खालामनो हागोन जोङो। सरि बेखौ खालामनोबा जोङो माबानांगोन रेस्टर खालामनो थाखाय बेखौ रान एडमिनिस्ट्रेटर खालामनांगोन अब्लासो जोङो रेस्टर खालामनो हागोन नैबेवहाय। ओमफ्राय लकेट बेकआपा जों बबेयाव दोन्दोंमोन जों बेखौ नैबेयाव डिफल्ट लकेसन बबेयाव दङ बेखौ जोङो नागिरनांगोन। बेनिफ्राय नैबेयावहाय दङ कमप्रेस जिप बेकआप फल्डारा जोंना बबेयाव दोन्दोंमोन जों बेखौ लायनांगोन आरो जों बेखौ उनाव सोलोंगोन नेक्स्टनि थाखाय जोङो। दा जोङो बोरै बेकआप खालामनो हायो जों बेखौ सोलोंबाय डाबल ड्राइभारनि गेजेरजों। डाबल ड्राइभारखौबो जोङो जाहाथे माबा उइन्ड'ज इनस्टल खालामोबा जाहाथे गोमाया बेनि थाखाय सेफ जायगायाव मोनसे गुबुन ड्राइभआव दोननांगोन। C ड्राइभनि अनगायै नैबे माखासे ड्राइभफोराव जोङो दोननांगोन आरो दा जोङो बेखौ नैबे E ड्राइभआव दोनदों हिसाबै जोङो बेखौ जेबो गिनांगौ गैया, बियो अलरेडि सेफखा होननानै जों साननो हाबाय आरो। दा जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय। ड्राइभारखौ जों बोरै बेकआप खालामनो हायो बेनि सोमोन्दै सोलोंबाय। बेखिनियानो, गोजोन्थों।